खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों बोथोरखौ लानानै मोनसे गिदिर खौरां। बे समाव नोंथांमोना मिथिगौदि थांनाय साननैसो सिगां बोथोरनि बिदुङा बारानिफ्राय बारा जानायलाय बिटिआरनि मोनफ्रोमबो जिल्लायाव लोंनाय दैनि आंखाल जादोंमोन। लोंनाय दैजों लोगोसे आबाद मावनाय दैनिबो गोबां आंखाल जादोंमोन। जाय समाव दिनैसिम आबाद एबा माइ गायनो थाखाय खोथिया फोनो हायासै आरो हायाखै दासिमबो। दा बेखौ लानानै गोबां सुबुंफोरा ससियेल मिडियानि गेजेरजों सावरायदों मा जाहोननि थाखाय आथिखालाव बिटिआरनि गोबां ओनसोलाव दैनि आंखाल जाखो। आबाद मावनायनि दैनि अनगायै लोंनाय दैयाबो बे समाव गोबां आंखालखौ नुजाथिनायखौ नुना मोननाय जादों। क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि मोनफ्रोमबो जिल्लायाव थामहिनबा बिटिआरनि मोनफ्रोमबो जिल्लायावनो लोंनाय दैनि आंखाला नुजाथिनायखौ नुनो मोननाय जादों। आरो नोंथांमोना जोंनि खौरांनि गेजेरजोंबो नुबायदि बिटिआरनि माजबाद ओनसोल, चिरां ओनसोल एबा क'क्राझार ओनसोलनि गोबां जायगायावनो लोंनाय दैनि आंखाल आरो लोंनाय दै नागिरना मोनै थासारि जानायखौ नुनो मोनदों। आरो बेखौ लानानै एबा बोथोरखौ लानानै आरो लोंनाय दैखौ लानानै आरो दैनि जा थाखो बे थाखोआ मानो थाखाय सिंसिम थांगासिनो दं बेखौ लानानै बाथ्रा बुंदों ससियेल मिडियानि गेजेरजों बाथ्रा बुंदों रायजो सभानि सोद्रोमा रोनगोरा नार्जारि। आरो बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों बर' रावजों रोखायै फोरमायदों माबोरै जोंनि इयुन थासारियाव मा जानो थांगासिनो दं, माबायदि सांग्रांथि जानांगोन जों दैखौ एबा दैनि थाखाय जों खामानि मावनो थाखाय माबायदि जों सुबुं माहारिया सांग्रां जानांगोन। थारैनो मा बुंगोन नोंथांमोना आथिखालाव जे बे दैनि जा थाखो बे थाखोआ सिंसिम थांगासिनो दं एबा खमायलांगासिनो दं। बिनि लेयार जा दैनि लेयार थायो बे लेयारा सिंसिम थांगासिनो दं। जेराव गोदोनि समाव 30-40 फुटनि गेजेराव दै मोननो हायोमोन, नाथाय आथिखालाव 100नि बांसिन खुरब्लाबो दै मोनै थासारि सोमजिदों। बेफोर गासैखौबो ससियेल मिडिया आरो गासैबो नोंथांमोना मिथिगौदि ससियेल मिडिया बाहायग्राजों लोगोसे गासैबो एबा सुबुंफोरा मिथिगौदि बेफोर गासैबो नों आंनि गोरोन्थिनि थाखाय, बे फिसा गोरोन्थिनि थाखायनो बेबायदि लोंनाय दैनि आंखालजों लोगोसे गोबां दैनि आंखाल नुजाथिदों। आरो बेनो जाहैबाय जों बिफां लाइफांखौ फारफ्रोमथिंनिफ्रायबो दानस्रांनानै फोजोबस्रांनायखौ बे समाव नुलांबाय थादों। आरो बेखौ नोजोर होनानै जों साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बिफां गायनाय बे हुदाखौ खालामनांगोन। आरो बे बिफां लाइफांखौ फारसेनिफ्राय एबा जोंनि हाग्रा ओनसोलफोरखौ दानस्रांनायनि थाखायनो आथिखालाव लोंनाय दैनि आंखालबो नुजाथिनायखौ बे समाव नुना मोननाय जादों होननानै गोबां ससियेल मिडियाजों लोगोसे गोबां मेल मिटिङाव सावरायनायखौबो नुनो मोननाय जादों। आरो गोबां मेलेमजिबिफोरा बिथांमोनाबो फोरमायदों दि आथिखालाव बिफां लाइफां दानस्रांजोबनायनि जाहोनावनो दिनैनि समाव नों आं साफ्रोमबो रायजो राजाफोरा लोंनाय दैजों लोगोसे बोथोरजों भुगिनो गोनां जादों होननानै बे समाव बयबो मिथिगौ। दा बेखौ लानानैनो रायजो सभानि सोद्रोमा रोनगोरा नार्जारि बिथाङा बेसेन गोसा बाथ्रा बुंदों। जेराव नोंथांमोना नुना मोनदों जाय दैखौ जों मोसौ एबा जिब जुनारफोराबो लोंथावा बे दैखौ जों लोंनांगौ जादों। आरो बिनि गुबै जाहोनानो एबा बिनि गुबै दायनिगिरियानो नों आं साफ्रोमनिबो। मानो होनना बुङोब्ला सिगांसो बुंलांदोंमोन दि बिफां लाइफां दानस्रांनायनि गुबै दायनिगिरिया जोंनो। आरो बेखौ लानानैनो रायजो सभानि सोद्रोमा रोनगोरा नार्जारि बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों सांग्रांथि होदों। बे समाव आं रायजो सभानि सोद्रोमा बिथाङा मा फोरमायदों जों बिथांनि बुंनायखौ जों मिथिनो नाजानि। आरो बावैसो रानस्राव जानाय एबा बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बावैसो रानस्राव जानायनि जाहोनाव बिटिआरनि साहा सेरनि गुबुन गुबुन जायगाफोराव दैनि आथाला गाहाय जालांनाय फैबाय थानाय एबा जालांनाया बेयो इयुनाव जोबोद जिंगासिनांगौ आयदा। आंनि नोजोराव बेफोर जायगाफोराव बेफोरबायदि थासारिया माब्लाबाबो जायाखैमोन। बे ओनसोलाव बावैसो जालांनाय दैनि आंखाल जानायखौ गोरलैयै लानो नाङा। बयबो दैनि आथाल गाहाय जालांनाय आरो बिनि जाउनाव इयुन जोलैया मोगा मोगि जानो गोनां इयुननि जेंनाफोरखौ बुजिनो नाजानांगौ। रानस्राव ओनसोलाव रायजो राजाफोरा लोंग्रा दैनि सुबिदा होनो थाखाय बिटिसि सरकारा थाबैनो राहा लानाया रायजो राजानि थाखाय गावनि बिबान आरो रादाय होनायखौ दिन्थिनाय जादों। आरो जेंनाया दान्दिसेनिब्लाबो थाबैनो सुस्रांजागोन। जों मानसियाल' आरो बयबो मानसिया दै बासायनायनि बाथ्रा साननो हायो। फांसे बिफाङा अखानि गोनांथार फुंखा। थारैनो बे बाथ्राखौ बिथाङा फोरमायदों फांसे बिफाङा अखानि गोनांथार फुंखा। बेखौ गोसोआव लाखि। थारैनो नोंथांमोना बे रायजो सभानि सोद्रोमा रोनगोरा नार्जारि बिथाङा जा बाथ्रा बुंदों बेखौ नोंथांमोना रोखायै बुजिदों जानो हागौ। मानो होनना बुङोब्ला अखा हानायनि गुबै
जाहोना एबा लामायानो जाहैबाय एबा बोथोरखौ मोजाङै लाखिनायनि गुबै लामायानो जाहैबाय बिफां लाइफां एबा नोंथाङा बिफां गायनांगोन ओनसोलाव बिफां दानस्रायनायनि अनगायै जायगायाव बिफां गायनांगोन थारैनो बे समाव नोंथांमोना मिथिखाबोबाय थादों आरो खोनानो मोनबोगासिनो दि जोंनि बर'नि माहारियारि आफाद गोबां आफादफोर जेरै दुलाराय बर' फरायसा आफाद माखासे समाव स्ल'गान होबोदोंदि फांसे बिफां दानोब्ला फांजि बिफां गायनांगोन होननानै गोबां माखासे मेल मिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादाबो सम सम बे बाथ्राखौ बुंबोगासिनो दं थिग बेबायदिनो रायजो सभानि सोद्रोमा बिथाङाबो अखा हानायनि गुबै फुंखायानो जाबाय बिफां गायनाय बेखौ बिथाङा फोरमायनो नाजादों बे समाव दानिया फैदो बिदिब्ला रायजो सभानि सोद्रोमा रोनग्रा नार्जारि बिथाङा थारैनो ससियेल मिडियानि गेजेरजों मा बाथ्रा बुंनो जों नोंथांमोननो डिसप्लेनि गेजेरजों आबुङै दिन्थिनि नोंथाङा गारि मटरनि बिगोमा जानो गोसो दं नामा? जुदि गारि मटरनि बिगोमा जानो गोसो दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 100 रांनि लटारि टिकेटआ नोंथांनि जिउखौ सोलायहोनो हागौ। थारैनो खाफालाव दंब्ला ना गोरानाबो बिदै दैयो होननाय बादि 100 रांजोंनो नोंथाङा खाफाल दंब्ला जायखिजाया गंसे गारिनि बिगोमा जानो हागोन। बे समाव नोंथांमोननि थाखाय गवालपारा जिल्लानि सरकारि गोजौसिन गेजेरारि गेलेग्रा फोथाराव लानानै फैदों मोनसे गवालपारा रङाली बिहु हिरक जयन्टेड लटारि खेला 100 रांजोंनो नोंथाङा गोबां लाख रांनि लाक्जारि गारि मोननो हागोन जेरै टाटा आल्ट्रा बास महिन्द्र स्कर्पिय' फ्रन्स सिगमा ग्रेन्ड विटारा वागनार एल्ट' केटेन टाटा हेरियार टाटा पान्च बेलिन' सिगमा मारुति स्विफ्ट आरो महिन्द्र थार आरो बायदि बायदि बेनिखायनो गोसो गुदुं लटारि गेलेनो मोजां मोनग्रा बिथांमोना गोबाव सम खालामाजासे दानो टिकेट बायना लानो हागोन लोगोसे बे लटारिनि फिथाइखौ फैगौ 30 जुनाव होनाय जागोन नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 6900079427 एबा 9678954511 जानबुं नाम्बाराव कल खालामना खौरां लानो हागोन।